तामुलपुरनि सेसापानि पलासगुरियाव हाग्रानि मैदेरा समबार बसुमतारीनि न'खौ इन्जुर बोदलाना गालांदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानाया गोदान बाथ्रा नंलिया। फाग्लादिया दैमानि बिखायाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा गोबां ओनसोलाव न' सिफायनाय, आबाद फोथार, बारि बागान सिलिंखार खालामनाय बायदिया सम सम जाबोनाय बायदिखौ नुनो मोनबोगासिनो दं। थांनाय हरनि 12 बाजिसो समाव तामुलपुर जिल्लानि समबार बसुमतारीनि न'नि इन्जुरखौ बोदलानाय समाव गुबुन गंसे न'आव समबार बसुमतारीनि अनसुलि बिसि सुखुश्री बसुमतारीया गावनि गथ'फोरखौ लानानै उन्दुना दंमोन। बेनिखायनो सुबुंनि जेबो जोखोम जायासै। हाग्रा बिफानखौ मैदेर आरो मानसिनि दावहाखौ सुस्रांनानै होनो खावलायदों जाथायजों भुगिनांनाय दुखुथिया नखरा। बे समाव हरनि 12थासो एसे बारबायमोन आरो 12थासोसिम समाव आङो न'आव उन्दुदोंमोन आरो गथ'फोर 3 लानानै आङो फात्ता मोनाखै। आङो जोंनि न'खौ नै ओरै साहानिखौ बाबा मासेल' आरो फैनानै सिफायलांदों। बेयाव माइरं बा गुन्दै दङमोन। ओमफ्राय जोङो ओंखारनो हास्लाबासै बेयावनो जों न' सिङावनो थाबाय थादों आरो उनाव एसे ओरै खाथि खालानिफ्रा फैनानै गाबख्रावनानै होना होफैनाय जादों आरो बिदि। बे न'आव मानसि गैथ'वामोन? बे न'आव मानसि गैथ'वामोन, थाथ'वाखैमोन आरो माइरं माबा बायदिसिना दोनग्रामोन, जेनेबा उन्दुगौमोन। ओरैनो जोङो उन्दुथ'वाखै आरो हौवाबो गैया, हौवायाबो बिदेशआव खामानि मावहैदों कम्पानियाव। मा मुं नोंसिनि हौवाना? आंनि हौवानि मुङा समबार बसुमतारी। गामिया कुमारपारा पलासगुरि। मानसिफोर जेबो जखम जायासै? ओहो, जखम जायासै। जोङो न'निफ्राय ओंखारनाय जायासै गिनानै। गुबुन गंसे न'आव दंमोन? ओं, बेलेग गुबुन गंसे न'आव दंमोन आरो। दा मा बुङो हाग्रा बिफानजों? जों खस्थ' मस्थ' बे न'खौ लुदोंमोन, जों जानो गैयि मानसि। मोनोबा हाग्रा बिफाननिफ्राय एसे मदद लुबैदोंमोन आरो।